Halo logoper, dहाय काजलगाव बाजाराव बयलार बायनानै लाबोदोंमोन। एम्फौआ नायलाय बेसेबां एम्फौ ओंखारदों बेदरनिफ्राय। सामब्राम हाबायमोन आङो। नायलाय एम्फौआ नायलाय आंहा बेखौनो आलुजों फ्राय एवलायलायनो होननानैसो बिहरदोंमोन। नायलाय बयलार बेदराव माबायदि थायो बेखौनो जायो। नायलाय एम्फौआ माबायदि मानबायदों। नायलाय नाय मानै बावथ' दिनैनिफ्राय जाला आं बिहरला आं बयलार बेदर। नुबाय माबायदि थायो बयलाराव एम्फौआ। नाहर मोदोमनिफ्राय ओंखारबावदोंसो नै।